अमा माने अमा फिसिग्रा हिसाबै जों माने श्रीरामपुर गेटआव माने एसेफ जानाय माने अमाखौ जों होबथानो थाखाय दिनै प्रेस मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि माने बे अमाखौ माने जाहाथे जोंनि बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माने खालिं खालामनो मोना मानो होनबा बिसिनि बे खालिं खालामनायानो जोंनाव माने बे बिजानुआ बारफानानै माने जोंनावबो साफागोन आरो दा जेनेबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टआव माने अमा बेमारा जाथ'वाखै नालाय बेनि थाखायनो जोङो दिनै बेखौ होबथानो थाखाय ज' खौसेयै जेनेबा बिटिसि सरकार बा आसाम सरकारखौ जों माने गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो नोंसोर जे अमा फिसिग्रामोन नाथाय बे सुइन फेभारखौ लानानै जे मार्केटआव अमानि दामा जोबोद डाउन जाबाय बे बिथिङाव नोंथांनि फालांगि बिथिङा मा फोरमायो नंगौ बुहुत खहा जादों जोंहा माने दा गोदोसोनानै थाजोब्बाय एसे खस्थ' जादों आरो दा प्रब्लेम जादों आरो दा बेनि थाखायनो जाहाथे माने बे दा बेमार जानाय अमाखौ माने खालिं खालामनायफोरखौ माने जाहाथे बेहाय बुथारा माने बेलेगाव लांनानै माने बाहेराव लांनानै माने बुथारनो हागोन आरो माने नङाबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा जोंनि डिस्ट्रिक्टआव जुदि बेमारा जायोबा जोंहाबो बुहुत खहा दं आरो बेनि थाखायनो जों दिनै खौसे जादों आरो जाहाथे बे बुथारनायखौ खालिं खालामनायखौ माने बाहाय दा खालामथों होननानै आरो बे जोबोद गेदेर जेंना बिनि कुनु ट्रिटमेन्ट गैया बिनि कुनु मेडिसिन गैया भेक्सिन गैया बिनिखायनो जों दिनै जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिटिआरनि जोङो अमा फिसिग्रा फार्म बिटिसिनि अमा फिसिग्रा फार्मनि सदस्य जानानै जोङो सरकारनाव प्रसासनाव जों बेखौनो अनुरद खालामगोन जे जाहाथे बेबायदि अमाखौ जोंनि माबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सोनो नाङा बा जोंनि बे लामाजों मेन लामाजों लांनो नाङा लाङो माने बारजों फैफानानै जोंनि फार्माव गिदिर गिदिर फार्म दं जोंहाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बे फार्माव बारदेरनायनि सम्भब थायो मानोना श्रीरामपुर गेटआव अलरेडि बे गारि गंनैखौ हमथाना दोनगासिनो दं जोंनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टआबो सेम्पोल कालेक्सन खालामनानै बेखौ पजिटिभ होननानै हमनो हाबाय बिनिखायनो जों दा दिनै जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट अमा फिसिग्रा फार्मार एस'सियेसननिफ्राय जों स्ट्रंलि कन्डेम खालामो जाहाथे बेबायदि गारिखौ बेबायदि अमाखौ जोंनि बिटिआर बिटिसि ओनसोलाव दासोथों मानोना जोंहा बेजोंनो जों अमाखौ फिसिनानै जों बर' मानसिया जोंहा गोदोनिफ्रायनो अमा फिसिना जाबोखाग्रा दा जों फिसा जों खुद्र बेब'हाय खालामनानै जानो ओंखारदों बेहाय जोंहा खुनु साख्रि बाख्रि गैया जों बेजोंनो जों न'खर संसारखौ जों फिसौखौ लेखा फोरोंनो हानाय बेजोंनो संसार सोलिनो हानाय जोंहा केपासिटि खालामनो नागिरदोंमोन खिन्थु दा गुबुन रायजोनिफ्राय जोंनाव अमा सोफैनाय लोगो लोगो जोंनाव बे सुइन फिभारा जोंनाव बारदे लांफाखायो लामाजों लांबाबो आरो बिसोरो खुनु ओरैनिफ्राय सेम्पोल खालामनानै हरा बेमारि अमाखौबो जोंनि माबा गारियाव थिखांना हरनानै जोंनि आसामाव हाबोनानै दा बिसोर फाननानै फैसाखौ मथा लाङो आरोखि खिन्थु जों जे आसामनि जोंहा बिटिसिनि जों अमा फिसिग्रा मानसिफ्रा जोंहा बेखौ भुक्तभुगि जों बेखौ माने फेस खालामनांगौ जाहैयो आरोखि बेनिखायनो बिसोरनि अमा ओरैहाय हारियाना इउपिनि अमाखौ ओरैनो फानथों जाहाथे जोंनाव दा लाबोथों आरो बेखौ दा जों खोनानो मोन्दों जों श्रीरामपुर गेटआव गारि गंनै दं हारियाना आरो इउपि रेजिस्ट्रेसन गारिया बे दंफैयो गारि गंनैयाव लाख 600-700 अमा दं होननानै जों खोनानो मोन्दों बे अमाया गासैबो बेमार जाजोबखानाय होननानै जों खोनानो मोनबाय दा जोङो डिस्ट्रिक्ट माबानिफ्राय जों खोनानो मोन्दों जे अमाया बेमार जाना गामोन ना समफोर बिदि कालिं खालामगोन आरोखि बुथारनानै बे बुस्थुखौ बुथारनानै जोंनि जायगायाव फबोबाबो उनाव अमाया बुगानानै हाया गावस्रानानै बेखौ सैमा जागोन दाउ जागोन बायदिसिना बिथिंग्रा बुस्थुफोरा जायोबा जोंनि फार्माव जुदि बिरनानै बाफैयोबा जोंहा बेजोंनो अमानाव जोंहा सन्देरनाय बेराम नालाय बियो सन्देरखायो बेबायदिनो बेनिखायनो जों प्रसासनाव बेखौनो अनुरद खालामगोन जाहाथे बेबायदि अमाखौ जोंनि बे लामाजों दालांथों जों डिमापुराव बा नागालेण्डआव लांगोन होननानै खोनानो मोन्दों बेखौ जोंनाव बेयाव माने आनलड खालामा होनना बुंदों बिसोरो खिन्थु बेखौ लांनाय माने जोंनि अमानाव फार्माव जोंनाव बेमार हाबनाय बेनिखायनो एकदम हाइलि रिकुवेस्ट बिटिसि सरकारखौबो जों बेखौ अनुरद खालामगोन जाहाथे शिबसारा बे अमाखौ जोंनाव बेयाव सोनाङा आरो बेयाव कालिं खालाम दाहो बेखौनो जों अनुरद खालामनानै दिनै नोंथां प्रेस मिडियानि थ्रुयै आसाम सरकार जा बिटिसि सरकारखौ जों अनुरद खालामदों आरो गुरैयै जों खावलायदों जाहाथे जोंनि फिउचारखौबो जाहाथे नायो बे नायोबासो जों माने मोजाङै थांनानै थानो हागोन बिसि फिसाखौ मोजाङै फोथांनो हागोन जोङो अमा गैयै माने जोङो फार्म बानायनानै जों जेबो लाब गैया अमा मासे थैबानो बहुत जा लस जायो दानायाबो बहुत दाम दा बर्थमान जों दाना जाहोनासो जों अमाखौ फिसियो नालाय बेनिखायनो बेखौनो जोङो गासैबो जों क'क्राझार अमा फिसिग्रा एस'सियेसननिफ्राय बेखौनो जों बिटिसि सरकार बा आसाम सरकारखौ रिकुवेस्ट खालामो गोजोन सरकारा माखासे जिल्लाफोराव सुइन फिभारखौ लानानै जे अमा फाननायखौबो बन्द खालामबाय नाथाय बिटिसि सरकार बा जोंनि क'क्राझार जिल्लाया बे बिथिङाव बारा एक्टिभिटि खालामनायखौ नुवाखै मा नंगौ बे सैथो खिन्थु जोंनाव दा चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बे बेमारा जोंनाव हाबथ'वाखै ओरैहाय
बाक्सा डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेवहाय जाजोबदों आरो आपार आसामाव शिबसागर डिब्रुगड़आवथ' बेयाव गासैबो फार्मार गेदेर गेदेर फार्मार्स दंमोन बिथांमोना डिस्ट्रय जाजोब्बाय सोरबा धेमाजि साइडआव न'खरसे माने फार्मारनावनो 200-300 बिदि अमा दंमोन बेफोरखौ कालिं खालामनानै गभर्नमेन्टआ भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ कालिं खालामनानै बेखौ फबना दोनदों दा बेनि क्षतिपुरन होगोन होनना बुंदों दा बेखौ माब्ला मोनो माब्ला मोना किन्तु जोंहा बिराद उसुबिदा गोग्लैयो आरोखि अमा फिसिग्राफोरा नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।